एक्सपोजार और एक्सचेंजनि प्रग्राम दा थुनलाइयाबो जों जेरै सानो बिदियाव गैबाय थाया जों जेब्लायबो ट्रेडिशनेल मोनसे सिन्थाजों खारो खिन्थु दा मोनसे गोदान मुगायाव मानसिफ्रा मोनसे फ्री भार्सनि मोनसे थुनलाइ सोरजिनो हमदों थुनलाइयाव राजनितिबो फैनो हागौ रांखान्थिबो फैनो हागौ एबा समाजबो फैनो हागौ गासैबो फैनो हागौ थ' बे गोदान थुनलाइजों परिचय खालामनानै सिनाखि खालामनानै जोंनि थुनलाइगिरिफोरखौबो मुलुग दरबाराव लांनांगौआ मोनसे थांखि दिनै भारतनि गासैबो रायजोनिफ्राय फैनानै बाहाय जोंखौ नुफैदों बिथांमोना जों सोमोन्दैबो मिथिबाय दा भारतखौ जों बे ओनसोलनिफ्रायबो जोंनि नोजोरजोंबो नायगोन आरो सबसमाय भारतआ बबेबा मोनसे इउपिनिफ्रायल' जानो हाया एबा तामिलनाडुनिफ्रायल' जानो हाया राजस्थान काश्मीरनि नोजोरजोंल' जों नायनो हाया जोंनि नोजोरजोंबो जों भारतखौ नायनांगौ दा बे हिसाबै दिनै जागायजेनबाय आरो मोनसे डिसिप्लिनजों थांनांगौ आरो साफ्रोमबो मानसिफ्रानो गावनि सायाव मोनसे कनफिडेन्स लानानै सिगां लांनांगौनि मोनसे सम फैबाय जेला जोङो दा मोनसे खौसे गोहोखौबो लाखिनांगोन डिसिप्लिनखौबो लाखिनांगोन आरो साफ्रोमबो व्यक्तिया बे डिसिप्लिननि गेजेरावबो गाव गावनो साफा इन्डिपेन्डेन्ट व्यक्ति हारसिङैनो साननो हानाय मावनो हानाय साफा सुबुं हिसाबै गावखौ दानानै लानांगौ दा बे लिटारेरि फेस्टिभेलाव जोबोद मोजां बयबो मोजां मोनलांबाय जोंनि हारिमुखौ नुलांबाय गाननाय जोमनाय नुलांबाय बेबायदि हाबाफारिया सिगाङावनो जानो गोनांमोन नाथाय साननाय हनायनि जोंहा आंखाल बुजिनायनि आंखालखाय जों जानो हायाखै खालामनो हायाखै एबार खालामजेनबाय फैगौ समफ्राव बिनिफ्राय बांसिनैनो साबसिन रोखोमै हाबाफारिफ्रा जालांगोन बिजाबनि अनजिमायाथ' आंनाव गैया दा माखासे बिजाबफोर बेखेवनाय जाबाय बेनि गेजेराव माखासे बिजाबफ्रा जोबोद गोनांथार बेखौ फरायनानै नायनांगोन आरो बेबायदि हाबाफारियाव दिनै बेबायदि बिजाबफोर बेखेवनायफ्राथ' जायो नाथाय बिजाबफोरखौ जों बांसिन फराया बिजाबा दा अनेक माने गोबां फर्माव दङ दा डिजिटेल फर्माव थाङो एबा बेबायदिनो लेखानि फर्माव फैयो जों जिहेतु दा लेखानि फर्माव थानाय बिजाबफोरखौबो बा बिजाबनि फर्माव लिरनायफोरखौबो फरायनांगौ दा बेखौबो गारनो हाया जों नाथाय डिजिटेल माने लिटारेचारखौबो जोङो नाजावना लानांगौ जाहैबाय दा फरायनाय हुदाया बाङोबा जोंनि गियानाबो बाङो दिनै फरायनायजों लोगोसे लिरनायाव गोसो होनांगौ गासिबो धरननि लिरनाय सल' लिरनो हागौ सल'मा लिरनो हागौ लिरनाया मा जों देखायनो हायो दा मोनसे एक्सपोजार और एक्सचेंजनि प्रग्राम दा थुनलाइयाबो जों जेरै सानो बिदियाव गैबाय थाया जों जेब्लायबो ट्रेडिशनेल मोनसे सिन्थाजों खारो खिन्थु दा मोनसे गोदान मुगायाव मानसिफ्रा मोनसे फ्री भार्सनि मोनसे थुनलाइ सोरजिनो हमदों थुनलाइयाव राजनितिबो फैनो हागौ रांखान्थिबो फैनो हागौ एबा समाजबो फैनो हागौ गासैबो फैनो हागौ थ' बे गोदान थुनलाइजों परिचय खालामनानै सिनाखि खालामनानै जोंनि थुनलाइगिरिफोरखौबो मुलुग दरबाराव लांनांगौआ मोनसे थांखि दिनै भारतनि गासैबो रायजोनिफ्राय फैनानै बाहाय जोंखौ नुफैदों बिथांमोना जों सोमोन्दैबो मिथिबाय दा भारतखौ जों बे ओनसोलनिफ्रायबो जोंनि नोजोरजोंबो नायगोन आरो सबसमाय भारतआ बबेबा मोनसे इउपिनिफ्रायल' जानो हाया एबा तामिलनाडुनिफ्रायल' जानो हाया राजस्थान काश्मीरनि नोजोरजोंल' जों नायनो हाया जोंनि नोजोरजोंबो जों भारतखौ नायनांगौ दा बे हिसाबै दिनै जागायजेनबाय आरो मोनसे डिसिप्लिनजों थांनांगौ आरो साफ्रोमबो मानसिफ्रानो गावनि सायाव मोनसे कनफिडेन्स लानानै सिगां लांनांगौनि मोनसे सम फैबाय जेला जोङो दा मोनसे खौसे गोहोखौबो लाखिनांगोन डिसिप्लिनखौबो लाखिनांगोन आरो साफ्रोमबो व्यक्तिया बे डिसिप्लिननि गेजेरावबो गाव गावनो साफा इन्डिपेन्डेन्ट व्यक्ति हारसिङैनो साननो हानाय मावनो हानाय साफा सुबुं हिसाबै गावखौ दानानै लानांगौ दा बे लिटारेरि फेस्टिभेलाव जोबोद मोजां बयबो मोजां मोनलांबाय जोंनि हारिमुखौ नुलांबाय गाननाय जोमनाय नुलांबाय बेबायदि हाबाफारिया सिगाङावनो जानो गोनांमोन नाथाय साननाय हनायनि जोंहा आंखाल बुजिनायनि आंखालखाय जों जानो हायाखै खालामनो हायाखै एबार खालामजेनबाय फैगौ समफ्राव बिनिफ्राय बांसिनैनो साबसिन रोखोमै हाबाफारिफ्रा जालांगोन बिजाबनि अनजिमायाथ' आंनाव गैया दा माखासे बिजाबफोर बेखेवनाय जाबाय बेनि गेजेराव माखासे बिजाबफ्रा जोबोद गोनांथार बेखौ फरायनानै नायनांगोन आरो बेबायदि हाबाफारियाव दिनै बेबायदि बिजाबफोर बेखेवनायफ्राथ' जायो नाथाय बिजाबफोरखौ जों बांसिन फराया बिजाबा दा अनेक माने गोबां फर्माव दङ दा डिजिटेल फर्माव थाङो एबा बेबायदिनो लेखानि फर्माव फैयो जों जिहेतु दा लेखानि फर्माव थानाय बिजाबफोरखौबो बा बिजाबनि फर्माव लिरनायफोरखौबो फरायनांगौ दा बेखौबो गारनो हाया जों नाथाय डिजिटेल माने लिटारेचारखौबो जोङो नाजावना लानांगौ जाहैबाय दा फरायनाय हुदाया बाङोबा जोंनि गियानाबो